बाक्सा जिल्लानि हावली बुनमाजानि आमला सिबौ गोसोखां गाजेला फोथार जारिमिनारि गोथार जायगायाव फैगौ 4, 5 आरो 6 मार्च 2022 इं खालारखालि सानथामनि हाबाफारिजों दुलाराय गुदि बाथौ आफाद, माइनाव आफाद आरो लाइमोन आफादनि खुंगा 8थि बोसोरारि जथुम्मा आरो सालबारि जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि खुंगा 2थि बोसोरारि जथुम्माखौ मेहेरगोनां आरो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। सानथामनि हाबाफारिजों खुंनो लानाय बे जथुम्मायाव मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय सा 200 बै थान्दै लिंहरनाय जागोन आरो बे जथुम्मानि 3थि सान एबा जोबथि सानखालि गेवलां मेलनि हाबाफारिबो लानाय जादों। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै हांख्रायनानै लाबोनाय जागोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथांखौ। लोगोसे आरोबाव गोबां माननि आलासिफोरबो हांख्रायनानै लाबोनाय जागोन। आरसिनि अर्किं आफादगिरि माखन सरगियारि बिथाङा खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों मिथिना लानि। 4, 5, 6 मार्च दान बिनिफ्राय जोंहा दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानो गोनां जथुम्मा बोसोरारि बे जानो थांगासिनो दङ आरो बेनिनो दिनै मावनांगौ जिखिनि खामानि बेफोरो दिनैनि गेजेराव जोबनायनि लामायाव आरो बे कमप्लिट जानाय बायदिखौनो हमजायो। गेजेराव हयथ' माखासे बोथोरनि उसुबिदायाव बारजों खेबनै खेबथाम बुखार जालांखांनायनि उनाव बेखौ बानायफिननांगौ जानायाव एसे गोबाव जादों। हयथ' मैया दाख्लैनो जोबनांगौमोन खामानिया, अब्लाबो रायजो राजानि हेफाजाबजों जोङो थाबैनो बेखौ बानायफुंनो हाफुंनाय जादों। दा जायखिजाया फैगौ जिथु जानो गोनां जिथु जथुम्मा, बे जथुम्मायाव खुनु खमि जानाय नंला। जोंनि मावनांगौ खामानिफोरा जाफुंजोब्बाय, जिखिनि मावनांगौ दं बे जाबाय। खालि गाबोनो जोंनि माबाया बै लामा साखोन सिखोन खालामनाय साफाय किसु खामानि दंबावो, बेखिनि जाबानो जाबाय आरो। बेहाय जोंहा गाहाय आलासि हिसाबै जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा दं। प्रमद बर' बिथाङा गाहाय आलासि हिसाबै नुजाफैगोन आरो बेनि उनाव जोंहा उकिल मोसाहारि दं, बिथाङाबो आलासि जर'खा। आरो जोंहा आरो दंबावो बिदिनो उइलसन, आरो जोंहा दंबावो एमएलए आरो लकेल एमएलए नि दारै जोंहा आब्दुल रहिम आहमेद बिथाङा गाहाय दरखं बेखेवगोन 4 थारिखै। आरो बिदिनो माखासे इएमफोर थाबाय आरो जोंहा लकेल स्थानीय जिथु इएम बिथाङाबो दं। बिदिनो माखासे जिखिनि राजनिति भाबै जिखिनि जोंहा प्रतिनिधि खाथि खालायाव दं ओनसोलाव आरो बिटिसिआव, बेफोर गासैबो दंजोबो। सानथामनि हाबाफारियाव 4 थारिखै जोंहा माबानि जागोन डिस्ट्रिक्टनि जिल्ला सालबारि जिल्लानिया सानसेयाव जोबगोन। जोबखांनायनि उनावहाय जोंहा 5 थारिखनिफ्राय जोंहा माबानि जागोन सेन्ट्रेलनि जागोन। 5 थारिखनिफ्राय माबा दङ, जोंहा फार्स्टआव थाहैबाय डेलिगेट थाहैबाय, माखासे बेखेवनाय प्रग्रामफोरनि बादैबो फिरफिला दिखांनाया जोंहा 6 थारिखै थाहैबाय। बेखालिनो जोंहा गेवलां मेल जागोन 6 थारिखै। गेवलां मेलनि उनाव जोंहा हारिमु मोनाबिलिखौ जोङो 9थासिम लादों। 9थानि उनावहाय जोंहा जात्रा गान दिन्थिफुंनाय दङ। हारिमु दिन्थिफुंनायाव बेखौ जों सोफानाय जादों जे 9थानिफ्राय जोंहा सोरांजासिम जोंहा जायखौ बर'आव लांदां गान जायखौ बुङो गाउन, बिथांमोन आफ्ला बेलगुरि गामिनि जोंमा बैसुमुथि जोंमा जात्रा गाउन आफाद बिथांमोननि गाउन दिन्थिफुंनाय दं थाइखास्रि फाला, बेखौ दिन्थिनाय जागोन। बेहाय दरबैसो गामिथ' नङा, बेयो सालबारि जिल्ला हिसाबै खिन्थु जि जायगायाव जादों बर्थमान दायो आमला सिबौ गोसोखां गाज्ला फोथार, बेहाय जोंहा खाथि खालायाव हावलियाव जोंहा 18टा बर' सुपा दं। गामि बे 18टा बर' सुपानि गासैबो सुबुंफोरनि मोनफ्रोमबो गामिनि हेफाजाबाव जों बेफोर खामानिखौ मावफुंनाय जादों। बेखिनि केन्द्रीय जिथु जोंहा मिरु आफादनिफ्राय जोंहा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंहा 200 जन 200 डेलिगेट थान्दै बिथांमोन फैगोन मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय। बिनि अनगायैबो जोंहा माखासे जोंहा माबा नोजोर बोगिरिफोर थाबावगोन बिदिनो। ओमफ्राय बेहाय जिहेतु जोंहा बेहाय एक्जिबिसन बाजार मेला बिनिबो बेबस्था जिथु दं, बेहाय माखासे दैलि जोङो बै आलासिफोरखौ सोंनो हानाय बादियै थान्दैफोरखौ
बिथांमोननि थाखाय जोङो दैलि जोङो 3,000-4,000 मानसिनि जानो हानाय जोङो बेबस्थाखौ खालामनाय जादों आरो बेहाय जों आसा खालामदो जे सानफ्रोमबो हयथ' 6-7 रोजा बेहाय सुबुं माबा जागोन थुबुर जागोन बेखौ जों आसा खालामनाय जादों। बिदिनो जोंनि जिथु प्रस्तुति माखाया जाजोबनायखाय जों दा जेबो साननांगौ गैया। खालि जोंनि रायजो राजाखौ जों बेखौल' खावलायगोन जे फै गासैबो बेहाय जाहाथे मोजाङै मोजां जोङो जाफुंसार होनो हायो। माखासे हाबाफारिफोराव बाहागो लालायोबा हाबाफारिफोरा मोजाङै जाफुंना थाङो बेखिनिखौ जों खावलायगोन आरो जोंनि ओनसोलनि सुबुंफोराथ' बेहाय थाखागोन जिहेथु जोंहा बे ओनसोलाव गोजान जिहेतु 18ताल' सुपा बेखायनो गुबुन गुबुन ओनसोलनि मानसिनि प्रयजन जागोन बिथांमोनाबो फैगोन माखासे बिथांमोनाबो फैनायनि बाथ्रा होदों गासैबो जिहेतु मिथिखाबाय बेखायनो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों आं गासै रायजो राजाखौनो खावलायदों जे फै जोंनि नैबे आमलासिबो गोसोखां गाज्ला फोथाराव जोंहा दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानो गोनां बोसोरारि जथुम्माखौ जों गासैबो गाजा गोमजा जों खुंफुंनि गासैबो जोंनि हाबाफारिफोरखौ जोङो स्रायै मोजाङै जाफुंहोनो थाखाय नोंथांमोननि गासै रायजो राजाफोरखौनो आङो नोंथांमोननि बे चेनेलनि थ्रुयै खावलायनाय जाबाय। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।